खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरनानै नैबे गोदान मोनसे ब्लगजों बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोसे आरो जायफोर गोदान फैदों अननानै साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट हरगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर। दिनै आं सासे लोगो लिंहरदों, लोगो माने फंबाय आरोना, आंनिनो इउटुब चेनेलखौ एसे नायथों होननानै माने खामानि दं मबाइलाव, बे बाबुखौ आं खालामनो होनसै होनना लेंहरदों आरोना लोगोफोर। आं बेखौनो नेगासिनो दं। फैब्ला नोंथांमोननो एसे सेयार खालामनोसै आरो बिथाङा। होमबा नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना। जोंहा नै खुरब्ल' बाबुनो लकेल आरनायजों मानबावनोसै आंहा सनायना हां खुलुमदो बसो नालाय। ओमफ्राय जोंहा नै बाबुखौ लोगो मोनदों, बाबुखौ फंबायखौ नुबायना, जोंनि बाक्सानिनो बाबुआ, जोंनि खाथि आरोना। हाबा जाहैबाय बेलेगाव। नोंथांमोना बाबुखौ लोगो हमोबा थाबैनो फैनो हागोन गियान। ओमफ्राय बाबुखौ आङो मबाइल एसे खामानि दं नालाय ओंखायनो लेंहरदों आरोना। मनिटाइजेसन खालामना मालाय आं इनकाम जाबायसिनसो नामा इउटुबाव। पुर ब्लग बे फंबायखौ आं लेंहरदोंमोन। दा फंबाय आंनि मबाइलनि खामानिखौ स्पस्त' मावनानै गालांबाय। ओमफ्राय दा फंबायखौ आङो बिदाय हरबाय, फंबाया थांबाय। दा बेजों लोगोसे जोंबो जोंनि आबैमोननाव बेरायहैनो नागिरदों आरोना। बै माथरथिंजाय थांबानो मोनगोन। बे आबैमोननाव जों दसे बेरायना फैनोसै लोगोफोर। होमबा नोंथांमोना नायलांबाय थादों आंजों लोगोसे। लासै लासै फै आयै गाबगोन। नै आबैयासो आवा बेरायनोसै जोंहा बेलासिनि बैयाव आबैमोननाव बेरायहैनो र' दसेना लोगोफोर। बे फंबायनि फिसाला आरोना, आजामिरान्स। ओमफ्राय दसे बेरायहैनोसै जोंहा। बैथिंजाय नुहुरो आरो न'खौ, दाहाय नुगोन जोंहानि बाबानि बिबथै आबौनि फंबाय। आबौ आयं मोननाव थांसै ना बेरायनो ना? चिमा मिरान्सआ नै बैनि बिबारा नै थख्रबजोब्बाय बेलासि जानायखाय। नै जोंहा बेखौ मेथाइ जानो लादो, इयाव जागोन ना? बैयाव मेथाइ जागोन ना? बैयाव जागोन। आजाया 1.5 बोसोरल' जादों, थाबायनो रोंबाय। ओमफ्राय बाबा मामिल' रोंहांदों आरो। दाउदै आजामिरान्स दाउदै। आयौ आनैखौनो फैदा आइदै मानो फुदों? माबा बिदि जाबाय आयै गेटआ। नै आबै थाथ'बाय। थांलायनोसैलाय बेरायनो। फैदो दख'ना थेब। मा होनो पुजा? आइदै आयौ फैदा पुजा थांसै। फैदा पुजा बेरायनोसै। नै पुजा रानिबो थांगोन, ज' बेरायनोसै जोंहा बैयाव आबैमोननाव। थांगोन आंबामसै दसे आंबामसै। थ' थांबाय थानोसै ना आयंमोननाव ना। एखेबारे बिमाजोंल' थायो, नुवाखै बिमाजों थांबाय हाजा दाउदैया। बाबोलो बोलो आबायालाय माथि किउटलै आबा। ओमफ्राय थांबाय थानोसै जोंहा आबैमोननाव। बेबायदि माथुरि दै बोहैयो मालाय बिसोरना, ओंखायनो गायनो फुनोबो दैज्लां दिनावबो दैनि आंखाल गैया आरो बिसोरना। नै दै बोहैबाय थायो। ओमफ्राय ओरै जावै माने जाम्फै थायो आरोना, मा होनो लङा फुलुंफोर होनानै दैखौ लांनो हायो आरोना। ओमफ्राय दा बिसोरना बिदिनो माइ गायनाय दिनावबो दा दैज्लाङाव आंखाल गैया, गायनाय फुनायनि दिनाव दैनि।
माथावरि आरो बियो आंजों बामजे आंजों बामजे Fui không vui thế bà? आबौमोनाव मोनफैबाय नै मादैनि दादिनि फिसाजो आरो नैबे आबौ जोंनि आबौ असे आबौ बाबानि बिफानि फंबाय आबौ सासेल'सै जोंहा नै थौ गना थौ फै फै mana fै नावनो आबैया जोंहानि आबै गोलोमसोदो आबैया ए ओइ जोंहा दादिमोननि न'आ आरो बोरै इसोरलाय हो ओरै नै आदैया आदै माने मादै आरो आदै माने बल गेलेनो थांबाय कलेजाव थांनाया फैयाखै सासे गिदिरा औ जिरा मेगन दै साना लानो हागोन र' आबा माबा हाबदों नैबे दा जोंनि मादै ओमफ्राय आदैया बैयाव खामानि मावगासिनो जोंहानि खाथियावनो नायबाय इसोरखौबो डिजाइननि दानना होदो आरो सानि माइना मोना ओरैबो लुहांगासिनो आबौ बेयावबो सोर थागोन नोंसोर थागोन माबा मा बेरखो दादि सासेल' बिसाबो फिसाला सासेल' आबौनाबो फिसाजो साथाम आरो आदैना आं रुम सिङाव हाबफैबाय दे नै दादिनि फिसाजो आरो जा कलेज फरायबाय मा सेकेन्ड इयार नांगौ ना अ ओमफ्राय नै आयना सिनायनोसै आं लुदुर गिगिनो अ ओमफ्राय बे इनैनि रानिनि माबा माबि मोननायफ्रा मोसानानै मोननाय आरो बेफोरो डान्स लानानै कम्पिटिसनाव थांबाथाय देरहाबोनाय बियो सारबिला दैमारि जेराव मेरावनो मोसानो लाङो आरो बेखौबो कम्पिटिसन नांनो ओमफ्राय देरहाबोनायाव मोनबोयो बिदिनो नै बे देरसिन दादिनि फिसाजो देरसिन बियो बेनिफ्राय गेजेरबो दङ थांदो सासेया हा खेलसायाव बल खेला थांदोंनो सासेया फैयाखैबानो बियो दारमानि आंजों खनसे फैनाया आरो मोनसे खामानि लाबाथाय थांसै दादाया फैबाय नै जोंना थांसै सा लोंखांबाय